दिनै गोबां मानसि होखारगासिनो दं बोसोरे बोसोरे बे बिटिआर सुक्ति फैनायनि उनाव बे बर'फ्रा दिनै हाग्रा बंग्रा थालायनाय जोंनि गोरिब गुन्द्रा फिसाफोरखौ न' बां सावनो होखारगासिनो दं आरो गोरिब गुन्द्राफोरखौ न' बां सावनाय न' बां बुफाय बुसि होखारनानै दिनै हा सेननादों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हाखौ सेनना दोननाय सोर बेलाय सोर जों बेखौ रायबा रायजोफोर आरो जों थानायाव सिन्था खालामना रायजो गिनाङा जों नोंसोर लोगोसे दंफायो बे गोरिब गुन्द्राखौ गावोब्ला फार्स्टआव जोंखौ गावफैगोन बिखायाव जों गथायनो हागोन बे गोरिब गुन्द्राखौ सोरबा एरेस्ट खालामब्ला जोंखौ एरेस्ट खालामफैगोन जों जेल जागोन रायजोफोर जों गिया जों गासैबो रेडि जानानै फैगोन आं बे देरहासारनि बे दाया प्रमद बर' बिटिआरनि चिफनि जायगानि प्रमद बर' बिटिआरनि चिफआ जुदि बे आदानि कम्पानिनो हा हगाराब्ला बे जायगायाव बबे सात मजुरि मानसिया फैनानै हा मोनफैदोंसाय हा मोन आरो बे जायगानि मालिकआ जुदि आवसावब्ला बे जायगानि मालिकआ आवसावब्ला बे हाखौ मोनगोन मालिकआ सोर दा प्रमद बर' आरो बेनो दसि गासिबो दसिया बेनो आरो दिनै बे जायगायाव रेलवे माने पस्ट फेक्टरि मानो नांगौ जोंलाय बेवलाय नांगौ नामा 2003 बिटि जाजेननायनिफ्राय बे जायगायाव 6 किल' एरियायाव खुनु बाहेरानि मानसिया फैनानै हा बायनानै लाफैनो मोना रायजोफोर बेयाव जायफोर थाबाय थानो मोनो गुबुन जाथिफोर थागोन जों जायफोर दं थानो मोनगोन गुबुन जाथिफोर थाफागोन जों 2030 जायफोर दं थागोन बयबो थागोन खिन्थु 2003 नि उनाव बाहेरानिफ्राय फैनाय हा लाफैनाय बे मोना रायजोफोर आयेनाव गैया बेखायनो बे आदानियाबो मोना रायजोफोर बे आदानिया फैनानै बेयाव लाफैनो हाया रायजोफोर मोना आयेन गैया बेखायनो जों दं रायजोफोर बे आयेनखौ लानानै जों गोराथार सोर दांफै रायजोफोर जों गोनाङाव बे बिसोर थानायाव दावरावमोन थानायाव सोर दं सोर दांफै जों नायगोन आरोखि जेल जाहैनो मा जाहो आरो बयखौबो आइ आफाखौ आं खुलुमबाय बयबो आंनि खुलुमनाय बावनाय जाबाय रायजोफोर जोङो बेयाव नोंथांमोननि दुखु दाहाखौ खोनानानै फैदों जोङो गोबावसै खोनानाया जों मिथिदों खिन्थु फैनो होननानैबाबो जों सम दिहुननो हायाखै जोङो जोबोद बेस्थ' जायबो गोबां बायदिसिना प्रग्राम जानायखाय जोङो फैनो हायाखै लेट जाबाय दा थेवबो जोङो थांथारनांगौ होननानै जोङो इमिडियेट टाइम दिहुननानै मैया हरखाब जोङो खबर हरबाय जे जों थांगोन दा बे हिसाबै जों दिनै फैबाय रायजोफोर दा नोंसोर दुखु सुखुखौ जों खोनागासिनो दं मिथिदों दा दिनै बे जायगायाव आदानि कम्पानिया बेयाव फर्मेल पावार प्रजेक्ट खालामनो थाखाय 3600 बिगा हा लानो थाखाय अलरेडि बेखौ गोरिब खालामबाय आरो बे हायाव माने हाया जोंनि ट्राइबेलफोरनि हा आरो बे ट्राइबेलफोरजों लोगोसे बे जायगायाव गुबुन हारिनि मानसिफोर दङ गोदो गोदाय बे थाबोनाय बिसोरनि हायाबो थांगोन बिसोरनि हाखौ लागोन दा बे बाथ्राखौ जों मिथिदों आरो लोगोसे बेयाव रेलवे पस्ट फेक्टरि खालामगोन बिनि थाखायबो बेयाव गोबां हा लागोन होननानै 2400 बिगा हा जों बे बाथ्राखौ खोनादों दा बेथ' गिदिर बाथ्रा 100-200 बिगा हायानो गिदिर बाथ्रा आरो 3600 बिगा हा बेथ' बिराद गिदिर बाथ्रा आरो बे 2400 बिगा हा आरोबाव रेलवे पस्ट फेक्टरिनि बे गिदिर बाथ्रा आरो बेयाव सोरनि हाखौ लाना दों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हाखौ सेनना दोननाय दा बे हाखौ सेयोब्ला बिसोर फथांगोन बे गोरिब गुन्द्राफ्रा फथांगोन बे गोरिब गुन्द्रा न'आव जानो जेबो गैया थानो न' गंसे गैया खुनु रोखोमसो हाजार बोसोरनिफ्राय बे जों थाबोनाय आरो जोंनि फिसा फिसौफ्रा थानो न' मोजां गैया गाननो जि मोजां गैया जानो जों बोथिसे मोजां मोनजाया आरो गोरिब गुन्द्राफोरखौ न' बां सावनाय न' बां बुफाय बुसि होखारनानै दिनै हा सेननादों सोर बेलाय सोर जों बेखौ रायबा रायजोफोर बेनिखायनो जों दिनै बेयाव फैदों रायजो जों बेयाव फैदों आरो जों थानायाव सिन्था खालामना रायजो गिनाङा जों नोंसोर लोगोसे दंफायो जों गोजोन थाबाय रायजो आं दहायहाय बुंदों बे गोरिब गुन्द्राखौ गावोब्ला फार्स्टआव जोंखौ गावफैगोन बिखायाव जों गथायनो हागोन बे गोरिब गुन्द्राखौ सोरबा एरेस्ट खालामब्ला जोंखौ एरेस्ट खालामफैगोन जों जेल जागोन रायजोफोर जों गिया जों गासैबो रेडि जानानै फैगोन आं जों बेखौ दिनै बयनिबो जों दिनै मिथिबाय आं बे देरहासारनि बे दाया प्रमद बर' बिटिआरनि चिफनि जायगानि
동호보로 비켜리 시바들이 그 아다니 컴파니나 하고 가라블라 배 자기가 우비 사주모 유리만 잡혀나니 하면 휘대 자기 하면 그 배자가 하도 나버리 비켜리야 배 버리 하나 그러면 그 비자 올라빌래 뭐네 아래 자기가니 말리가들이 아웃호블라 배 자기가니 말리가 아웃호블라 하고 그 말리가 서딱 보고 아 배는 도시가 서 도시야 배는 아들이 배자가 우리를 왜 말해 포스트 그림 만나고 좀 해보래 나보나마 만나고 내가 뭐 보구리 버려 선나 그러봐요 내가 가면 가면 되고 내가 올리지 선나 그러봐요 저가 아프지 가마게 기도 배자고 좀 만나고 좀 혼난가 또 가기야 배자고 좀 이래를 포스트 그림 하면 마음은 건 다이 뭔 말이 좀 고단 박하면 매든 다니는 내 사바 남자 배 모로 숙지 가면 미치야 숙지 배 미치야 숙지 저번에 거기서 레일웨이 포스트 돌려고 그래 하가는 저를 그 레일웨이 포스트를 만나고 그래 마도 하도 열래 여 설 사기로 설 마음을 잡는 그래 교통이나 자 핫한다건 배 그리분들 핫한 건 어제 설 가만라봐 배 무릎 공을 가면 되고 이제 처음들 아주네 기술에 매정이 그리분들 아파니까 그래 그날 가슴 넘치네 나이네 모자문에 푸시면은 그래 또한만 시 흑화가슴 보스를 보스래 내 빛이야 숙지 그냥 나오 매 보고 하더니 하가보가 사람이 나중에 그리고 잡고 노방 타오나 흑화가슴 놈 그러나 제가 이걸 가우사라이가 신동 내리 가우사라이가 신동 매시는 감당들이 앙다클링 해문당 의심 수학나이 베타는 실라 매 그리분들이 갑내고 선나이 베타는 내 그리분들 노방가이 알아있어야지 허브리나 베타는 실라이 이 선나이 베타는 정말 전 세계범들 정도 세계범 하는구나 어쨌든 저 하이블라는 서로 비서고 알아있어야 가면 붙어서다이 그나 세례 부탁대 공부로 생가 수문한 나라 이거 그나 세례 부탁 전 가서 당가드는 끝나고 사는 이게 부탁제 분세 그리분들 분세 가쁜 안에 뭐가 문에 부시면 세례 지금 노반에 하고 동사 다 있어도 지금 하나님 교사 가만하고 다 있어도 동사 이거 가만하게 있으래 그리고 여러분 하나 여러분 말해 보고 정말 내 부모부로 그네 우동서 드리자 가신동 아고토라 비자 그만 자동 세라지 말 아고라 부자 세라지 모이고 밀리주리 루주루 모이고라 이자든 모이고 그리고 잡라고 온라인하라 이자든 기도 드네 기상과성 드네 그가 지금 남아 원 공실 라인 한번 그리고 무난 당식은 남아 물어봐야 안 봐. 물론 당시가 남아 정부지하고 당시가 남아 비라 기능 뭐 호마세 문제나 뭐 그게 무슨 우리 뭐 고아도 아그라베 비라 까려고 제고 보고 맞아 그게 들레비 아다니야 베또 비가 하니 통팡 살동팡 단내어 다이기야 놈바 내 다이기야 집을 그 그리분들아 통팡 동시 다이기야 제일 자이래 집을 그거 무여 제일 자이 마인 블레 마서리 아인 블레 베 포보리 아인 비 배 포모보리 아인비어 배 절린이 한가 포모보로비 자티 부타르 포모보로비 나중에 라이벌 요새 고르잖아서 극성잖아서 기준항하라 이벌 서르기 이벌 아르정보동카이 정부배 작은 라오 고증기야 아다니 동본 나나이 싫어 모롭사 모르고서 무이에 싫어 가우타르는 싫어 마바디 빌라이 마바디 비샤르비에 아이나우동 라이벌 아이나우동 레이베 Forest Rights Act 2006 बे आयेन दंखायो बे ट्राइबेल मानसिफ्रा हाग्रायाव 2005सिम जाखा दङ सोरखौ जेबो खालामनो हाया रायजोबो आरो ज 2005 बेसेबांबा बर'फोर दंखायो जेबो खालामनो हाया नोंसोरनो लामा सामा बानायनायनि दायित्वआ सरकारनि स्कुल बानायनो हागौ न' बां बानायनो हागौ बिसोरनिसो बिसोर दिनैखौ मावाखै बिसोरो आरो होखारनो हादों बिसोरो दांफैदों बे दावरावनि थासारिजों दांफैदों रायजोखौ दांफै जों दं रायजोफोर आंखौ एखाने बिदिनो जेल जाबाय फुङाव रंना रायजोफोर रायजोनि खामानि मावनो थाखाय एखाने बिदिनो जेल जाहैदों दावरावआ गोरासिन जाना फैदों बिराद गोरानो दा दावरावनि थाखाय दिनै हाजार हाजार मानसिया आइ आफानि जानानै मोदै हगारना दं रायजोफोर बिसिनि जानानै मोदै हगारना दङ
जेरै आइ आफाफ्रा बयबो दिनै मोनसे सहाय मोनबाय बयबो दिनै बिसोरनि थाखाय गाबखांबाय बेसेबां अननाय खालामजाबावनो बेसेबां जों नायबाय थाबावनो न' बां सावना ओंखारनाय बर' आइजोनि दख'ना थुनायसो जाबावबाय बे बर'नि सरकार समाव आं बेफोरखौनो बुङै बुङै एखानो बिदिनो जेल जादों रायजोफोर आं गियाखै आरो मानो गिनो आं दा बोलोस्रासनो गोरानो फै प्रमद लांफैबा आंखौ जेलाव थांगोन आं आरो मिनि खुसि थांगोन आरो आं रावखौ गियाखै आं गिनाय बाथ्रा गैया आरो नोंसोर थासान्दियाव जों गिया नोंसोरनि आशीर्बाद मोनो गोरिब गुन्द्रानि जेब्ला आशीर्बाद मोनो जिबनाव बोलो मोनो रायजोफोरा आरो इसोराखौ सहाय होयो आं दिनै इसोरनि सायाव दं रायजोफोर बिराद सहाय मोनो दा बे गोरिब गुन्द्रानि खामानि मावनांगौ आइ आफा जाम्बा जाम्बिनि खामानि मावनांगौ गोरिब गुन्द्रानि आइ आफानि जेब्ला खामानि मावो अब्ला इसोरा सहाय होयो रायजोफोर आरो गोसोआवबो मोजां मोनो रायजोफोर बिराद सान्थि मोनो आं दिनै बे मिटिंखौ ओंखायनो जों मिटिं खालामफैबाय गोसोआ बिराद मोजां मोनबाय खुसि बिराद सान्थि आङो आरो बांसिन बुंनो आं दा साहस फैबाय आरोखि बे प्रमदखौ इउ प्रमद बर' नों हुसियार नोङो बे गोरिब गुन्द्रानि जिबनखौ लानानै दा गेलेमोन आंहा अधिकार गैया नोंहा नों बावला नोङो नोंहा जोंनि गोरिब गुन्द्रानि जिबनखौ लानानै गेलेगासिनो दं धेमालि खालामगासिनो दं नोंखौ लानानै जों धेमालि खालामसै बावलाया नों पावारखौ लानानै बे गाज्रियाव थानानै नोङो दुगाथ' नोंनि गाज्रिखौ होखारनायनि अधिकारा जोंहा दं रायजोफोर जोंनावसो दं रायजो अधिकारा बयबो एकगत जानानै बेनो रावबो बन्था रायजोफोर होमबानो सैमा फाग्ला बायदि जागोन रायजोफोर अब्लानो जोंहा न' बां सावजानाय बेसेबां दुखु जादों रायजोफोर जोंनि फिसा फिसौ गाबगु खुगु जोङो आलाय सिलाय जानानै ओंखाम मुथासे मोनजाया न' बां बुसि जानानै जों बिफां दालाय सिङाव थानानै जों बेसेबां दुखु जादों जेब्ला प्रमद बर'आ सेराव जनो मोना अब्ला बांसिन दुखु जागोन रायजोफोर बांसिन गाबगोन रायजोफोर जों अब्ला नायगोन रायजोफोर जों अब्ला रंजागोन रायजोफोर बयबो आखाइ खबै बे प्रमद बर'नि जेब्ला पावार गोमानानै गाबगोन जों रंजागोन रायजोफोर बयबो फुरथि खालामगोन बेखायनो जों बयबो एकगत जा रायजो बयबो एकगत जा आरो जों बे गोरिब गुन्द्राजों बयबो एकगत जानानै जों फारागथि दालाबो फाराग जोंहा रावबो गैया एकगतजों आरो जों बे जाव एकगत जानानै रेलवे कच फेक्टरि जाहोआ रायजोफोर दिनैनिफ्राय बन्दसै रेलवे कच फेक्टरि रायलाय मोनला रावबो गैलिया बेयाव बन्द स्टप ओमफ्राय आदानि माने जायनाखि आदानिनि जोंनो नाङा कच फेक्टरिबो नाङा आदानिबो जोंनो नाङा आरो दिनै बे आदानि थाखाय सोरबा देवानि खालामफैदोंब्ला बेयाव साबधान रायजोफोर नङा होमबा सोरबा देवानि खालामफैदोंब्ला बेयाव आदानि कम्पानि जानानै साबधान माने दा आदानि कम्पानिफ्रा फैसा जाबाय होननानै जों खोनादों रायजोफोर माने कौटि थाखा अलरेडि फैसा मोनजाबाय सोरबा बे फैसा मोनजानायखाय आदानि कम्पानिया फैबायबो दा नोङो मानो फैदो बेयाव सोरबा जुदि हगाराब्ला बेयाव आदानि कम्पानिया फैहायोमा फैहा रायजोफोर आरो दिनै रेलवे कच फेक्टरियावबो फैनाय खालामा बेनो माखासे देवानि दं जोंनि गेजेराव बे देवानिफ्रा फैसा लानानै बे जायगायाव कच फेक्टरिखौ नांथारगासिनो दं दा दिनै बे आइ आफानि खुब जाखा थांगोन न' बां थांगोन बिसोरखौ होखारनानै बे कच फेक्टरि नांगौ जों रायजोफोर जोङो नाङा रायजोफोर जोङो नाङा गथे जों एकगत जा जों गोख्रों जा जों लाबोहोआ खालामहोआ दा बेनि थाखाय जों गसंथागोन आरो बे आन्दलना दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय लादो दिनै जों जादों बुंबाय बेखौ जों आन्दलन हिसाबै रायजोफोर जों मिथिं खालामनाया मोनसे आन्दलन बे आन्दलन हिसाबै धौ थांगोन बे जों बेखौ दा दै होगोन दै होनानै बे इउटुबाव हगारगोन गासिबो थांजोबगोन प्रमद बर'आ मिथिगोन गभर्नमेन्टआ मिथिगोन आरो दाना प्रमद बर'आ जोंखौ बुंब्लासो बागदावो गुरलाबोनो गैया मानोना जों बेखौ बिदिनो दायखौ जों बुंबाय थायो दा नङासे जों बिदिनो दायखौ बुंबाय थायो आरो नंगौ खोथाखौ जों बुङो आरो जेब्ला नंगौ खोथा बुङो बेहा बुंनो हानाय बुंथिनाय साहस गैया आरो बिनि जायनाखि माने गुन्दै जाग्रा मानसिफोर नों बुंदो आं बुंनो होलाय जोंनि बेरेखा बुंनो थाखाय नों माखौ बुंनो हायाना नों बुंदो आं बुंदो बिदि बुंलायबाय थायो साहस गैया बिसोरा बेखायनो बिसोर जोंनि मानो होनब्लानो बिदि गुरलाब जायो माबा बुंसिगोनलाय नामा दिनै बे अमरसिं ब्रह्म दावराव थाइखे बनजित मन्जुलजों बे आबसुनि मानसिफोरा माबा बुंसिगोनलाय नामा गियो बेखायनो जों बांसिन बुंनांगौ रायजोफोर आरो बे मेसेजआ थांबाय दिनैनिफ्राय दिनै जों बुंनाया दा जों दै होबावगोन बे प्रमद बर' नोङो सोरखौबा गावथारोब्ला दावराव नाजानायखौ जों गावथारफै सोरखौबा जेल जाहोनोब्ला जोंखौ जेल जाहोगोन फार्स्टआव
ओमफ्राय बे गोरिब गुन्द्राखौ गावथारफै गोरिब गुन्द्राफोरनि हाखौ से लाफै होमब्लासो नों हागोन नों न'बा हानाय गारायखौ जों दं रायजो जों गसं थागोन नोंसोर गिदिर नङा दागि ज'आव थाबाय था आरो सोरबा देवानिफोर दंब्ला बे जायगायाव साबधान खालामो आं बे देवानिफोरखौ आरो बे राजनिथि देवानिया सोलिया रायजोफोर राजनिथि देवानिया सोलिया बे राजनिथि देवानि थाखाय नों दिनै गोदाव सोराव जानो हादों दिनै राजनिथिया देरसिन नङा रायजोफोर जोंनि समाजा जोंनि जाथिया देरसिन रायजोफोर नङासै राजनिथिया जोंनि थाखाय देरसिन नङा जों जाथिखौ सिन्था खालाम जोंनि समाजखौ सिन्था खालाम आरो बे जायगायाव जों इसेबां बाहायबाय जा बिलिनानै दङ जों ज' ज' थागोन बिलिनानै ज' ज' गोरोबनानै जों राजनिथिखौ लानानै जों बे देवानिफोरनि खिथाव जों खारफाया आरो जों हौवानि सोलायनानै थांनो दिनै बेयाव सोरबा बिजेपिनि देवानि खालामनाय जों नुयो दिनै नुनो मोनाखै बे आइ आफाफ्रा बिराद सिन्था दुखु जादों आरो बेयाव नों बिजेपिनि देवानि खालामबाय थायो बे जायगायाव नङासै होनबा नोंहा जायगा गैया नों देवानि खालामनायनि दिनै नोङो आइ आफा गोरिब गुन्द्राखौ सानफ्रोमबो असान्ति जानो नोङो खहाब्ला दिनै खारनांसिगोन नामा होजासिगोन नामा साननाय भाब दङ होनबा असान्ति आरो बे समाव जोंना माखासे नेताफ्रा बिजेपिनि देवानि खालामबावो आरो बे मुगथाव जागोन बे मुगथाव बिदि जानो मोना आरो स्पेसियेलि आं रिकुवेस्ट खालामो बे जा बनम मोसाहारि आंनि लोगो आं बिथांखौ रिकुवेस्ट खालामो नोंथाङा मा पार्टि खालामदों खालामा रायजो राजाजों हेफाजाब हो रायजो राजाजों सहाय खालाम बे खालामो आदानि हा होनायखौ होबथाथारनांगौ बयबो आरो रेलवे फेक्टरि पस्ट जायखौ बानायना दोन बेखौ होबथाथारनांगौ आरो लोगोसे दिनै बेयाव इउ पि पि एलनि मानसिबो दङ इउ पि पि एलनि सोरबा मानसिबो थागोन दङ दा बिथांमोनाबो सरकारखौ बुङो प्रमदखौ बुंना हो प्रमद बर' बे जानाय नङा रायजोफ्रा जांगिखांबाय बयबो रायजोफ्रा दिनै बुजिबाय रायजोफ्रा थैनो आंगिखांबाय नांगौबा जिउखौनो होगोन थेवबो हा होआ बुंबाय दा बे जोंनि राजनिथियाबो सोलिनाय नंलिया बेखौ उथायनो लानांसिगौ बे जोंनि बे इउ पि पि एल मानसिफोर बुंथों नङा होमबा बुंदों खिन्थु बेखौ बुंनो नागारै जुदि रायजोफोर बे हाखौ हगारनांसिगोन रेलवे पस्ट फेक्टरि हगारनांसिगोन न' बे जाया जों बेखौ मानिया नङा होमबा जों बेखौ मानिया रायजोफोर आरो आदानिनि हा हगारनांगौ जों बेखौ मानिया सोरबा देवानिया बुंब्ला आरो दिनैनिफ्राय स्टप खालामनांगौ सोरबा बुंग्रा दंब्ला बे जायगायाव बन्द' खालाम आरो बारा बारा मानियाब्ला देवानि खामायदोंबा जोंनो नै ओरैसो होनसै नङा होमबा थाल लाखादों एफा गोरिब गुन्द्रा एफाखौ जोङो मेगनाव मोदै अथर सोगाबनाय होननानै जों दलर थानायाव रायजो बे साबधान हुसियार जों होयो आरोखि दा नैबे हाया जों मानो माने होनो हाया आदानि मानो मोननो हाया बे आइनाव दं रायजोफोर आइनाव दङ जोंनाव नैबे आंबो फरायनाय जेनेबा फरेस्ट राइट एक्ट माने 2006 बेयाव जेरै जोंनि मानसिफ्रा फरेस्टआव थानो मोनो 2005 2005नि उनाव जुदि सोरबा दंब्ला बे जायगायाव जुदि हाग्राखौ आवग्रिनानै दंब्ला 2005नि उनाव बे हाखौ जुदि फरेस्टआ नाङा होनना बुङोब्ला नांलाबा दिबा सोलिलाब्ला बिसोरनो होनांगौ बाथ्रा बिसोर ओमफ्राय जुदि नांगौ होनना बुङोब्ला बिसोरखौ खिन्थु दस्रायाव दोनहैनांगौ नांथारगौब्रा नोंस्रा दस्रायाव दोनहै खिन्थु सनमानैसो रायजोफोर सनमान नानसो बयनिबो जिउआ जिउ रायजोफोर बे गोरिबनि जिउआव जिउ प्रमद बर'नि जिउआबो जिउ रायजोफोर बे गिदिर मानसिनि जिउआबो जिउ बयनिबो जिउआबो जिउ एखे जिउ गथिखे बयनिबो जिउखौ सनमान होनानै रावखौबो आलाय सिलाय खालामनो मोना रायजोफोर आयेनाखौ थोनाखै आयेनाव बेखौ होआखै बेखौनो बुंदों सोरबा जुदि मानसि हाग्रायाव इलिगेल हाग्रा दंब्ला बे हाग्राखौ जुदि फरेस्ट नांगौब्ला बिसोरखौ सनमानै दखल लानानै दोनहै न' बां लुनानै लामा बानाय दैखर बानाय स्कुल बानाय दोनै बिसोर दंबा खिन्थु बुस्रां बुस्रि खालामनो ओंखारनाय माबाया दं नोंसोर दिनै आदानि हा नागिरबाय बे गोरिब गुन्द्रा बुस्रां नागिरबाय मा आयेन बेलाय आयेनावथ' बिदि गैया आरो बे बिटिसि जानाय ओमफ्राय रायजोफोर 2003आव जेब्ला बिटिसि जायो सुक्ति जायो बिटिसि 2003आव बै जेब्लानाखि बिटिसि दाजेनो बे 2003 बिटिसि जाजेननायनिफ्राय बे जायगायाव 6 किल' एरियायाव खुनु बाहेरानि मानसिया फैनानै हा बायनानै लाफैनो मोना रायजोफोर बेयाव जायफोर थाबाय थानो मोनो गुबुन जाथिफोर थागोन जों जायफोर दं थानो मोनगोन गुबुन जाथियाव थाफागोन जों 2003 जायफोर दं थागोन गुबुन थागोन खिन्थु 2003नि उनाव बाहेरानिफ्राय फैनाय हा लाफैनाय बे मोना रायजोफोर आयेनाव गैया बेखायनो बे आदानियाबो मोना रायजोफोर बे आदानिया फैनानै बेयाव लाफैनो हाया रायजोफोर मोना आयेन गैया
जों दं रायजोफोर बे आयदाखौ लानानै जों गोराथार सोर दांफै रायजोफोर जों गोनाङाव बे बिसोर थानायाव दावरावमोन थानायाव सोर दं सोर दाङो दांफै जों नायगोन आरोखि जेल जाहैनो मालाय जाहो आंखौथ' एखादे बिदिनो जेल जाहोनो ओरैबायदि गिदिर गिदिर माने आयेन जाबसिननानै होदों दायआ बा एखेबारे गिलु बालु एनडिपिनि दायफ्रा इसिबां गिदिर गिदिर दाय आंना बेफोर देरसिनसो दंबाय आं दाया एखादे बिदिनो जा दायफोर बेखादे बिदिनो खत्थ' फुरथि जेलाव फुरथि थानानै आं बे फुङाव बर'मोननि एगेन्सै दा सल'बो लिरदों मेथाइबो लिरदों गासिबो दा मेथाइबो ओंखारगासिनो दा बिसिनि आखलखौ एखे मोनफा मोनफा सेस खालामनांगोन एखेबारे दाउसो रायजोफोर जों गिनाङा दागि जों खौसेल' जा हाखौ बिसोर मोना जोंनिफ्राय जों सेनो हाया जों जिउ होगोन थेवबो जों हागोन नङा होमबा बे दा बेखौ आं मोनसे स्ल'गान होनोसै रायजोफोर दे आं फोजोबनोसै गोबां बुंला आं मोनसे स्ल'गान होननानै नोंथांमोना बुंखादों बयबो दे एखेरे बयबो आखाइ सिगोन जिउ होगोन हा होआ जिउ होगोन हा होआ बे हाया जोंनि बे हाया जोंनि এই মাটি আমার মাটি এই মাটি আমার মাটি জান ডিম মাটি ডিম জান ডিম মাটি ডিম আদায়ে থারবেন পাওয়ার ভোজক বন্ধ করো রেল কোচ ফ্যাক্টরি বাতিল করো রেল কোচ ফ্যাক্টরি বাতিল করো জয় রাজপুরি আমার এই কোচ জিন্দাবাদ আমার এই কোচ জিন্দাবাদ আমার এই কোচ জিন্দাবাদ